खुलुमबाय लोगोफोर दिनै आरो खनसे फिन गोदान भिडिअ लानानै फैदों गोदान भिडिअ माने बे टपिकआ बेनो जागोन सार रन्जननि सायावनो जागोन दिनै सार रन्जनखौ गोबाङानो बुंदों पलिटिक्स दा खालाम होननानै बेबो बुंदों पलिटिक्स दा खालाम बैबो बुंदों पलिटिक्स दा खालाम आरो सोरबाया बुंदों रन्जनखौ सोरनो नांगौ नाथाय कुइसना बे नङा सोरनो नांगौ नङा रन्जन दैमारि सारा पलिटिक्सआ खालामनाय खालामि बे उननि बाथ्रा सिगाङाव गग्रोनांगौ सार रन्जनल' नङा रिफिकां गयारि सार आरो जर्ज बर' बिथांमोना गग्रोनांगौ जोंखां बर' बिथाङा गग्रोनांगौ जों लोगोसे आरो जेसेबां NDFBनि केडार लिडारफोर दङ आंनि लोगो कमरेड्स लोगो नोंथांमोन बिथांमोनाबो जेल सिंनिफ्राय गासैबो उदां जानांगौ जायनि जाहोनाव जों दिनै हाबाबो दिनै जोङो बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजोंनो दङ गोबाङानो पलिटिक्स दा खालाम होननानै बुंदों थिग दा खालाम पलिटिसियानफोरा बयबो बेफोरबायदिखौ चान्स लायो नाथाय सोरबाया चान्सबो लादों बेनिफिटबो जादों पलिटिक्सआवहाय आं पलिटिक्सनि बाथ्रा गोबां बुङा लास्टआव एसे बुंहैबावगोन पलिटिक्सनि खोथा सोरबाया बुंदों सोरनो नांगौ नङा खोथाया बिदि जानो नाङा जे रन्जन दैमारिखौ सोरनो नांगौ बे खोथा जानो हाया रन्जन दैमारिखौ उन्दैनिफ्राय बोरायसिम बुरै जाजासिम गासैनोबो बर' रायजो राजानो नांगौ आरो सोरनोबा नाङा बे खोथा फैया सोरनो नांगौ बिनि खोथा फैया रन्जन दैमारिखौ गासैनोबो बोरायनिफ्राय बुरैनिफ्राय सेंग्रानिफ्राय सिख्लानिफ्राय गासैनोबो समस्त बर' रायजो राजानो पलिटिक्सफोरनोबो नांगौ नन पलिटिक्सफोरनोबो नांगौ गासैनोबो नांगौ खिन्थु खोथाया बिदि जानो नाङा जे सोरनो नांगौ बिदि नङा आरोखि बिनि उनावहाय आरो फैबावबाय जे दिनै सुबुं गौमानि गेजेराव सोरबाया बे सुबुं गौमाखौलाय मानो खालामबाय थादों फाल्थुसो दा थां बिदि बादा होलायग्रा दङ नाथाय बेफोरबायदि आं जुदि सोरनिबा मिथिङाव दा थां होननानै बुङोब्ला सोरबायाबो थाङाबो जानो हागौ सोरनिबा गुबुन आफादनि मिथिंला बावहाय दा थां मोजां क्लास होआ मोजां खोथा होना बेबायदि खोथा नङा आंनि हिसाबाव मिथिंबा खोनासंनांगौ बयबो खोनासंनांगौ बयबो पलिटिसियान सोरबा पलिटिक्सआनो पलिटिसियानानो होन नन पलिटिसियानानो होन सोरबा माबायानो इन्टेलेक्सुयेलानो होन फैजोबनांगौ खोनासंनांगौ बयखौबो हेल्प होनांगौ मदद खालामनांगौ मोजां जाफुंहोनांगौ नाथाय आं दाखालि थांनाय 25 तारिखनि गेजेराव आं खोनादों माखासे समाव भिडिअ लाबोगौमोन लाबोनो हायाखै खोनादों सोरबा पलिटिसियानफ्रा फन खालामनो गामिनि गावबुराखौ सोरखौबा कयेकजनाथ' आंनो फन खालामनानै बुंहरदों जे आदै जों थांनो हानाय नंला पलिटिक्स बियो माथो सोरनिबा हान्जानिसोनो बे खोथायाथ' बिदि नङा नोंसोर जुदि सोरखौबा बादा होदोंबा दाफै जुदि आरो फैनो गोसोब्ला फै बेखौथ' जों जर जबस्थि नोंथांमोनखौ लाबोआ बिदि खोथा होनबा मानसि बुंहरनो मोनदों आरोखि आङो आरो सोरबायाथ' गोसो जानानै फैदों जों गासैखौबो खावलायनाय हिसाबै जों फैदों जाखिनि फैदों मथा मथि जथेस्थ' मानसि जादों मोजां मानसि जादों आं जाखिनि फैनाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय गासैखौबो बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे हामबाय होननाय जोंथ' आरो फिसा मानसि उन्दै मानसि बिथांमोनखौ हामबाय होनो हानायनि अनगायै जेबो गैया थेंक इउ होनायनि अनगायै आंहा जेबो राव गैया बेफोरबायदि खिन्थु दाना फैदोलाय मोनसेयाव गुबुना दाखालिसो मोननैसो भिडिअ बा निउसफ्रावबो गोबाङानो गोबां कमेन्ट लिरहरदों मोजां लिरदों गाज्रि लिरदों कमेन्ट सेक्सनाव बहुतआनो गाज्रि लिरो बहुतआनो मोजां लिरो आं बेखौ आंहा बारा इन्टारेस्टेड गैया कमेन्टआवहाय बारा इन्टारेस्ट गैया नायो नायनायालाय मोजांखौ मोजां हरगोन आरो गाज्रिखौथ' आरो गाज्रि हरगोन
बेफोरबायदि आरोखि जाय हक जेखियानो जादोला सोरबा कमेन्ट हरग्रा गाज्रि लिरहरग्राफोरखौबो आं गाज्रि मोना सोरबा मोजां लिरहरनायखौबो आं गाज्रि मोना गासैखौबो आं मोजां मोनो 100 जननि गेजेराव अनलि आंखौ सासेल' मोजां मोनग्रा थानांगौ अनलि सासेल' नांगौ आंनो बेनो आंनि थाखाय जथेस्थ' दिनै आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन दिनै गनायनि मोनसे खोथाया मोजां खोनादों जे दानि UPPL सरखार बिथांमोनखौ हामबाय होननांगोन बा आरो थेंकिउ होनांगोन बे थेंकिउ होनायनि जाहोनानो जाहैबाय जिहेतु केसआ 200 बेसेबांबा जोबदों उइथड्र जाबाय होनदों बिनि थाखाय हामबाय होगोन आङो जे हामबाय होनाया बेनो जे दिनैहाय हाइनास गोजौनि गिदिर केस बेफोरखौ माबायदिहाय सिफायगोन बेफोरखौबो जों मोजां खोन्थालायोब्ला मोजां फोरमायोब्ला मोजां जागोन जोंनो दा खोन्था खिन्थु जोंनि कयेकजन लिडारफोरनो खोन्थायोब्ला जों मोजां जागौ आरोखि मानो होननानै बुङोब्ला जों बेफोरनि सायाव बारा बुङोब्ला जोंखौ हयथ'बा जोंखौ गुबुन माबायावबो खोख्लैनोबो हागौ सोरबा सोरबाया बुंदों फेरेंगा बिथाङा बुंदों जे बे गणतन्त्र माबायावहाय बयहाबो बुंनो हानाय अधिकारा दङ जों बे अधिकारखौ लानानैसो बुंदों थिगानो बिनि उनावबो बे अधिकारखौ लाना बुंनायावबो खायफाखौ ओरैबायदि आथिंनि मैला खालामनानै दोनो जिखियानो जादोला बिथांनि बुंनायाबो थिगानो खिन्थु आं बिथांनाव थांनाया 3 टाइम जाबाय आं दिनै बेखिनि खोथाखौ आं बुंनो गोनां बायद' जादों 3 टाइम थांनायाव मोजां रेसपन्स मोनाखै आफादनि बेटस हिसाबै बे आंनि बहुत उन्दै बहुत जुनियर गोरों हिसाबै बे आंनि सिनियर गोरोङाव आं बिथांखौ सेनियर होनगोन माखासे प्रेक्टिकेल गैया अनलि थिउरिल' दं बिनावहाय नांनायनि बारै बिथाङा अनलि थिउरिल' दं जोंहा प्रेक्टिकेल दं मोनथिबाय थिउरि आरो प्रेक्टिकेल गोबां फाराग सानसे समाव जोङो मा जादों गुबुन हादोराव अनलि 10 जनल' मानसि हरदों माइरङा फैदों 20 बेग ना 30 बेग फैदों बेसेबांबा फुट गोजौ बेखौ सासेयाव 50 केजिखौ जोङो दैनिफ्राय बोखोनांदों नोंथाङा बिदिखौ रोगानो मोनफेराखै जों मोनदों जों प्रेक्टिकेल आरो बेसेबांबा गोजौ दैसिम जों रोगानोबो मोनदों थिउरि नङा बियो प्रेक्टिकेल बेफोरो जायहा बै देरायाव थानानै फैनाय बिथांमोना मोनदों नोंथांमोना जि देरायाव थादों बे देरायाव दै बाननाङा आं बेखौ मिथिगौ आरो दैखर खुरना लाब्लानो बेवहाय जथेस्थ' दैखौ मोनो दैया खाथियावनो दङ जोंनियाव दुगैनायनि प्रब्लेम जेला फेब्रुवारि मार्च मोनफैगोन अब्लानि समाव दैया नागिर जावैसो जों लोंनो गोनां बायद' जादों सानसे समाव जों थेवबो बेफोरबायदिनिफ्राय जों बारग'बोदों दिनैसिम जों थांनानै दं आरो थांनानै थालांबाय थागोन दिनै जोंखौ मा खालामनो नागिरो एखेबारे जोंथ' फेरेंगानो गबिन्दनो बिथांमोननि खाथियाव जों गसंनो समाया खारन जों उन्दै क्लासनि मानसि गाहाय थाखोनि मानसि जोङो नोंथांमोननि थाखाय जोङो 1 इंसिनिबो दाम गैयै मानसि जोंनि जिउआ नोंथांमोननि थाखाय जेबो दाम गैया मिथिबाय बे आरोखि गबिन्द बिथांमोना खोनादोंबा गाज्रि मोननानैबो लाब गैया आं जा बुंदों नंगौखौ होनदों आरो जा मोनबोदों नोंथांमोनानो रुलखौ खालामबोदोंमोन बै समावहाय गबिन्द बिथांमोनानो गुबुन हादोराव रुल खालामनानै गारबोदों बे रुलखौ जों प्रेक्टिकेलि जों मानिबोदों भुटानावबो नोंथांमोना रुल बानायना गारबोदों बेखौबो जों मानिबोदों नोंथांमोनखौ जों मा खालामनांगौ मा खालामाखै जोङो माबायदि दोनदों माबायदि दोनाखै नोंथांमोना आंनि बुंनायखौ नोंथाङा जुदि गाज्रि मोनदोंबा क्षमा हो फेरेंगाया जुदि आंखौ बुंनायखौ गाज्रि मोनदोंबा क्षमा हो नोंथाङा आंनि आफादाव जुनियर आं बेखौ रोखा बुंगोन नोंथाङा माखौ कयेकटाखौ प्रेक्टिकेल गैया नोङो हाग्रा थाबायनो प्रेक्टिकेल दं नोंहा कयेकटा बुस्थु प्रेक्टिकेल दं बारा गैया नोंहा 20-30% नोंहा प्रेक्टिकेल दं बिनि बारा गैया आं बेखौ रोखा बुंगोन खारन जों मोनबोदों गासैयावबो जों प्रेक्टिकेल गोजा थिउरि लायाखै बांद्राय थिउरिया गैया जोंनाव खम थिउरिया
थ' गोबां खोथा बुंबाय जों आंथ' प्रमदनि खाथियाव थानोबो गसंनोबो समाया जों पलिटिसियानफोरनि खाथियाव गसंनो समाया थानोबो समाया जों उन्दै क्लासनि मानसि उन्दै थाखोनि मानसि जोङो ओंखायनो समस्त बर' रायजो राजाया आंनि बुंनाया जुदि गाज्रि जादोंब्ला गाज्रि बुंबायबा नोंथांमोननि जांख्रिथायारि आफाद एक्स एन डि एफ बि नि अफ्रिया जुदि माबा मोनसे गाज्रि खोथा होनदोंबा क्षमा हो आं निमाहा बियो गाज्रि खोथा बुंदोंब्ला आरो गोरोन्थि राव होनदोंबा आङो निमाहाबो बियो ओंखायनो सल'गोफोर आंनि भिडिअखौ सोरबा नायदोंब्ला आरो आंनि भिडिअखौ जाया नायनो बादों बिथांमोना नायियाबो मोजां खनसेयावनो गारहरखा आरो जाया नायदों लाइक कमेन्ट शेयार गासैखौबो खालामनानै हो जाहाथे समस्त बर' रायजोआ मोननायनि थाखाय आंनि रावा एथ'राब गोथौ खोथा होना आङो थौले फिसासो सिदा होनो आङो सिम्पोलै सिदा होनो खोथाखौ आं देहाबो बारा थिग नङा कয়েकदिननि गेजेराव आं लोमजादोंमोनबो देहा थिगबो नङा बारा मोजांबो नङा ओंखायनो भिडिअबो बारा लाबोनो हायाखै बारा खोथाबो बुंनो हायाखै माखासे निउसावबो जिरायनाय जायाखै आङो ओंखायनो समस्त बर' रायजो राजानाव आं क्षमा बिनाय थाबाय दा जिखियानो जादोला दाबो जेरावखि जोंनि एक्स एन डि एफ बि इउनाइटेड फरामा जेरावखि सुबुं जथुम्मा खालामा मानो जि जायगायाव खालामा मानो सनितपुर धेकियाजुलि बा बायदिसिना गुबुन जायगायावनो लाथों खिन्थु बर' रायजो राजाखौ आं खावलायगोनल'नो नोंथांमोना फै सुबुंगमायाव फै नुजाफै खोनासंनानै थां सोर मा होनदों होनाखै बिथांमोननिखौबो खोनासं बयनिखौबो खोनासं रायजो राजाखौ आङो खावलायगोनल'नो जे गासैखौबो खोनासंनो थाखाय खावलायगोन नोंथांमोननि लानाय लायै बे नोंथांमोननि खोथा आरोखि इलेक्सनबो खाथि सफैबाय नोंथांमोना आं इलेक्सननि खोथाखौबो होनबावखागोन जे सोरबाया जोंनि बर'नि गेजेराव मोनसे ओरैबायदि सोलियो थांनाय बाराव बिटिसि इलेक्सनावबो ओरैबायदि सोलिलायदों नों UPPL बै BPF बै माबा कंग्रेस बै BJP बेखौ हमनानै लाब गैया दा खालामथार बेफोरखौ मानो होनना बुङोबा दिनै जोङो गाबोन अखानायब्लानो नोंनाव आं खदालखौ लायथ'नांगोन गाबोन समफोरनो आंनिफ्राय नोङो नांगोल लांथ'नांगोन सोरबा सासेनिफ्रायनो माबा मोनसे जेखाइ खबाइ लायथ'नांगोन थाव संख्रि बानलु लायथ'लायनांगोन ओंखायनो समस्त बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन जे इलेक्सननियावहाय नों उमुक बेफोरबायदि मालाबाबो दा सानलाय बे मोजां नङा गामि दरसेयावनो सोरबाया माने थांलाया फैलाया खोनानानै दुखु मोनदों आं माने बेफोरबायदिया जाहाथे जाया बर'नि गेजेराव बेफोरबायदिखौ दाजाहो आरो जानोबो नाङा बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि थायोब्ला गाज्रि माबाखौ नुहोयो खौसेथिखौ नुहोया जों गामिनि गेजेरावहाय आरोखि थ' दाखालिबो बिदिनो सेम 25 थारिखआव सुबुंगौमा लानायाव गुबुन सोरबाया फन खालामनानै बादाबो होदों थ' बिथांमोना बादा होनानै लाब गैया जायहा मोजां मोनदों बे फैखागोन हाजार बादा हो फैखागोन सोरबायाथ' दिनै जों बास गारिखौ जों गारनाङाखैनो सोरबा गामिनियानो बास गारिखौ दिनै रिजार्भ खालामनानै फैदो थ' बेफोरखौथ' बादा होनो हानाय नङा सोरबा सासेयाबो हाजार गिदिर माबायानो फै हाजार हमथा बे फैखागोन बे जाय फैग्राया फैखागोन बे हाजार नों एलाउन्स होनानै बन्द' खालाम थेवबो फैगोन बियो दाखालिथ' खोनादों नामफोरखौ आं बुंलायलांला माखासे खोथाखौ नामखौ बुङोबा बुंजायोबो आरो बोरैबाबा बुंजायाबो दा जिथु सिटुवेसन बे सिटुवेसनाव जे बोथोराव थांदों सोरखौबा टारगेट खालामग्रासो हुदा दं आरोखि ओंखायनो बेफोरबायदि बादा होलायनायखौ दा खालाम अननानै आं खावलायगोन अननानै बादा दा होलाय फैथों सोरनिबा नोंथांमोननि मिथिङावबो थांनांगौ खोनासंहैनांगौ नोंथांमोना रायजोखौ माबायदिहाय मा खालामो बुंनांगौ मोजां बुजायना होनांगौ थां बयनावबो थां बेनावबो थां बादा होलायनांगौनि दोरखारानो गैया बावहाय आं दाखालि जा नुदों गासैबो
मथा मथि मोजाङानो जादों। फ्रायानो 100% मोजाङानो जालांदों। समस्त बर' रायजो राजाखौ दाखालि 25 थारिखआव जाखिनि जानानै थांबाय आं बेखौ आं हामबाय होननायनि अनगायै जेबो गैया। स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा शेयार कमेन्ट खालाम आरो जायहा मोजां मोनाखै डिसलाइक होना लागै बिथांमोना दानाय। ओंखायनो आं दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय।